जोंना नै बिहामजो सासे लायनांगौ दंखास्लाय दा लोगोफोर नायनानै लादो दै बसखा एसे हेलन हरदोरा दसेनो उनाव केमेरायाव नै या दे साल'ल'सो रायहत नै जोंना बसआ बे देरसिन आरोना फिसालाया माबायदि नुखो बिहामजो नागिरनांगौआसो थैयार खास्लाय देनांहाय एसे देरबावबायथाय केटिएम दाबादिलै केटिएम दाबाद मा दाबादि दाबिनो नाङासो दा केटिएम दाबिनो नाङा दे मिथिबाय मोजां फरायखा फरायालाय जारलाथ' जोंहा बे बिफेरनो रोङा इयो मालाबाबो उनाव लानो साइकेलसो नांगौ नै साइकेलसो नांगौ साइकेलफ्राखौला बेलकुल होगोन ना ओमफ्राय केटिएमनो माबा एनएसनो दाबिनो नाङा दे बेटा जारलालै ओमफ्राय सिख्लाफोरखौ नाङैनि लानानै दाफैखा बे आंनि लोगोसोलै बे मासोलै होननानैहाय लानानै दाफैदे लाबो बै लामानिफ्राय नैलै बाबा आंसो नायनानै लायगोनलै दे आं नायनायखौ लागोन ना लाया मा नै आंसो नायनानै लायगोन दे मानो सोरनि लादोंब्रा बेलाय बिमानि लादोंना बिफानि लादों लानायरा नोंनि आंनि लानायानो लाजियाबो फिसाजोआ बहाय थांखो ओमफ्राय फिसाजो दंबावो सासे सानै गलाखा जोंना ने थांदो आंनिया आइफन माबासो 26 प्र सोनानैलाय मडेला दा बुहुत आरोखि कुवालिटिया फाइल' फैयो जिकेट गानलायना फैखाबाय आरोखि थारमाने दा गोजांगोन नालाय रेडिखा जों मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांनो होननानैहाय जोङो दा बरगयारिखौ लोगो लानो फैदों ओमफ्राय ओरैहाय नायलांदों नै दालाङानो माबायदि बायनानै दं मानसियानो सोरबा खोख्लैना गालांदों आरोना दलाङानो बायथेजोब्बायनो दा जों बरगयारि अफिसियेलनाव थांनोनो हाला आरोखि लामाया ओरैनोमोन नै बिथाङा दा बैयावनो आरोखि बिथांनि न'आ दा गेमस्रिनि माने फंबाय गोदै बिदा गोदै गेमस्रिनि बिदा गोदैना दा नै बिराद दुर बाहाय गजनक होननांगौ ना मा होननांगौ जाखो दलाङानो खेलथे दालाङानो माने बेलथायनासो दंजोबखायो आरोखि उल्था मोखांसो ओमफ्राय जों ओरैहाय फैबाय ओरैबा दा नुफैनानै सौदावसै आरो ओरै जानानै थाबायना बेखौ नुवाला जों सालायनानै बेयावनो गोलायगौसैसोमोन आरोखि ओरैबायदि दा जोंखौहाय एम्बुलेन्सजोंसो नुगौसैमोन आरोखि माबायावहाय मा होननांगौ जाखो ओरैहाय खोलाहा आरोखि बबेबा मोनसे हस्पिटालफ्राव आरोखि दा आं मोजां खेबना दिन्थिनो आरोखि नोंसिना सिनायाखैबो जानो हागौ माने साइदुङा एसे ब्लार फैदों नालाय सान्दुं गोसा नालाय ओमफ्राय एसे केमेरानि कुवालिटियाबो एसे खम मानो होनोब्ला आंनिया आइफन माबासो 26 प्र सोनानैलाय मडेला दा बुहुत आरोखि कुवालिटिया फाइल' फैयो दा आं दिन्थिनि दै नोंथांमोननो लागाव नै बिदिसो जादों नै ओरैबायदि ग्रं गोथौखा दंग'आ नै बेयावहाय दा जों नाया नुवा ओरैबायदि सालायगौसैमोन आरोखि ओरैहाय जों बेयावसो गोग्लैहैबायमोन आरोखि ममब्राहैबायमोन जों बाइकजों जाबजों ओरैबायदि नै हाब सोर खोख्लैना गालांखोलै बिखौलाय ओरैबायदि दुखु नांथावथाव आरोखि दा मा खालामनांगौ जाखो एसे सरखारनावसो डिमान्ड खालामनांगासिनो दां बे दलांखौ बानायनो थाखायहाय एसे ओरैहाय मोजां कुवालिटि आरोखि दा ओरैबायदि दुखु नांथाव जाबाय नै दा बेनो आरोखि लोगोफोर दा बरगयारि अफिसियेला फैयोब्ला फंनैसो आं बिनावहाय सोंबावनायसै आरोखि दा फाइनालि जोङो निसान ब्र'नि न'आव मोनफैबाय आरोखि ना बरगयारि अफिसियेलनि न'आवहाय आरोखि दा नै बेफोरबायदि ओरैबायदि बिसिनि थाखायानो गांलाब गांथाबल' लामनानै दं आरो सिथ्लायावहाय नै दा ओरैबायदि बेफोरखौहाय लामनानै दोननाय जादों नै थाखाखौहाय गांलाब गांथाबनो आरोखि दा ब्रादारा जोंना ओंखाम जागासिनो दङ आं देखायखानायसै नै जोंना माखासे ब्रादाराथ' सफैखाबायानो जों गांलाबगौसैमोन आरोखि दलाङावहाय ओमफ्राय नै आसोला हनै जागासिनोसो दं दे सिङावहाय होद नोंसिनाव फैनाया गांलाबगौसैसोमोनलै जों दलाङा औ एकदमबारे न'आव मोखाङाव नुफैबाय हारायावसो जानानै दं टेनसन गैला मोनसिगोन सरखाराव एसे डिमान्ड खालामबाय आं स्किम फैसिगोन दे औ दा नोंबो एसे डिमान्ड खालामहरदो आरोखि औ मोनगोन बे सप्तानि गेजेरावनो जागोन नुदों दे